ओरै फैदोरा गारि फैलाय फैलाय नै हानजायावनो दं नै गिदिर गिदिरा बैसो औ ब्रा फैखाबाय माखासे ओरै सिदो औ बिदि सिदो आयु ओरै लांदां नै गैलारा ओरै फै आदि हनै बारबाय दाना ओइ बिकास थांगासिनो दं ओइ बिकास थांबाय हानजाखालै ओरै फै डाइरेक्ट खुंनो होखानोसै ओरै फैदो थ' ओइ बिकास दाहोसै दे हरै दाहोथे होनहरदो हरैजाय होथेनाङालै ओइ ओइ गला होथेनाङा होनदों